एसे अरन दान्दा हाग्रा बारियावहाय बेरायलाबायनोलै आं लोगोफोर थास' बिबार खानांगौलै आं थास' बिबारसो खानो फैदों नै थास' बिबारसो खानो फैदों आं थास' बिबारसो खानो फैदों आङो थास' बिबार खाना लानांगौ दिनै थास' बिबार खानो फैदों आं हाग्रा बारियावसो কি ৰাস্তা হৈছে বাল দাবি যাব এটা বালু না দিলে অলপমান हाग्राया ओरैबायदि जैया मैयाखासै अरन दान्दालि होनो नामा बिदिखौ जंगल गिनागिन बरिया हेभि रास्ता होनो बिदिखौ एकदमबारे ओरैबायदि गुवार दंखायो हाग्राया थाल लानानै थाबायखालै गलासो लामाया दैलामबारि मोनथांहां जादों माथो थास' बिबाराखौ नुवाब्रा थालिर बागानबो दंलायो माथो जों गामियावहाय बिदिनो हाग्रा दंलाबायोलै माबा माबि जानो गोसोलाबो मोनो सम सम दा मोनालै मेसेङावसो मोनो दा हाग्राफ्रा बाराना बेनिखायनो एसे थाल लानानै थाबायनांगौ हारसिं हारसिं ओरैहाय थाराय बागान दंलाबायोलै नै दिनैहाय हाग्रा बारियावसोलै आंनि ब्लगआ लोगोफोर गोदाव सोराव खामानिबो मावनो जानो आलथियाद्रा बेनिखायनो बेफोरबायदिजोंनो एसे डेभेलप जायो खोमा होननानैहाय भिडिअ बानायलाबायदों सोलोंदों लोगोफोर दे गाज्रि जामोन दे एसे अननानै लाइक शेयार खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो नैबे बिथांनि चेनेलखौबो अनसायदो लोगोफोर नोंसोर अननाला सिथु अनबावनाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लगआ एसेनोसैलाय दे नै चन्द्र माबा मावदों